गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं बे समाव खेत्रियाव बेनिफ्राय बे जिगाब ना ट्रेक्टरसेसोल' जागोन। आं देखायगासिनो खेत्रियाव बे ट्रेक्टरसेसो जिगाबा बेसेबां फैसानि। बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा बुंग्रोनि बेनि आगोलावनो समायना दैमारि आरो रिना इउजि गयारि बिसोरो लेडिस हिन्जाव मानसि नंगौना नङा आं मिथिला। आं थाम्बनेलावबो होना होदो दाख्लैबावै शर्ट मुभि बानायनायखौ खमसे खम 10 जनसो मानसिफोरा फेसबुक पेजाव गावबागाव फुल मुभि माने शर्ट मुभिखौ खमसे खम 14 मिनिटनिखौ 10 मिनिट दानस'नानै होयो। आङो बे सानैनि नामखौल' लाबाय आरो गोबां दंबावोमोन। बेफोरबायदिब्ला प्रडिउसारा मा जागोन? सासे मानसिनियाव 5000 के लाना फैयोब्लाना अब्लाबो 40,000 फैसा मोनगौमोन। नेक्स्ट टाइम सोरबाफोर बेफोरबायदि शर्ट मुभिखौ 10 मिनिट गाहाम दानस'नानै गावबागाव पेजाव लांना होयोब्ला नेक्स्ट टाइम सासेबो खारग'नाय नङा, 10,000 के लाना फैगोन न' डाउट। नेक्स्ट शर्ट मुभि जेब्ला शुट जागोन मोजां मोनोब्ला शेयार खालामनानै हो, जेबो बुङा जोङो। मोजां मोनदोंब्ला गावबागाव पेजाव मानो 10 मिनिट के दानस'नानै हैदो। सासे प्रडिउसारा जेसेबां लस जायो। आरो नांगौ जायोब्ला नोंसोरबो बानाय, जोङो स्ट'रिखौ लिरना हरगोन, ओरैनो फ्रियावनो लिरना हरगोन, गावबागाव फैसा गारनानै बानाय। ओरैबायदि फेसबुक पेजावसो भिउ जाहैदो, इउटुबनिफ्राय फेसबुक पेजावसो भिउ जाहैदों। सासेनियाथ' होनाय लोगो लोगो फेसबुकआव 20K जादोंमोन। बिसोरखौ हमनायमोनब्ला 10,000 लाना फैनायमोनब्ला अब्लानो जोंखौ बुंसिगौमोन फिल्म बानायबाय जोंनिफ्राय फैसा लांफैबाय होननानै। बेफोरबायदि भुल खामानि मावनाङा। नेक्स्ट टाइम ससे दानस'नानै होगोन ना अब्लाबो फैसा लायगोन। बेनिफ्राय खेत्रियावथ' दैया बिसिनि जायो होनना बुंखादों। बिसिनि दै जायो अब्ला बिसोरनि हालोदा माने बिसिनि गोजौ लुनांगोन बिसोरो। बेनिफ्राय बे जिगाबा फाननाय मोनब्ला बेसेबां मोनगोन होनदोंमोन फंबाय? फैलाय फै खाथियाव फै। बे जिगाबखौ फाननाय मोनब्ला खेत्रियाव 3000 मोनगौमोन। बेनिफ्राय खेत्रियाव फैनानै आं मैया नुबाय बांगालफोरखौबो बिसोरनिया दंफां बिलाइ गोलैयोना, गोलैनायखौबो बिसोरो सिबनानै न'आव दोनहैयो। आं मैया नुदों माने बिसोरनियाव बननि जिगाबनि जायखिजाया सुनाय अर बानायनो थाखाय अभाब जायो आरोना खेत्रियाव, बिराद गिदिर अभाब। बेनिफ्राय आरो खेत्रिनि हाफोरा जोबोर दाम जोंनिख्रुइबो। आं मोनसे हा मैया 2 खथानिमोन 18 लाखआव सासे बर'आ फाननानै सालबारियाव हा बायदोंमोन। 18 लाख 2 खथायाव। खेत्रिया गोदोनि खेत्रि नंला, जों नुहुरनाय बायदि नंला। जों सानोना खेत्रिया माबायदि जागोन, बिराद भेबोरबारि बा ना हमनानै मोनजायो बा बेफोरबायदि सानोना, बिब्दि खेत्रि नंला। बांगालफोरा बिल्डिं लुजोब्बाय, न' लुजोब्बाय, बेवहाय खुसाबो मोनला। माने फख्रि गिदिर गिदिर जावजोब्बाय, 20, 30, 40 बिगानि फख्रि जावजोब्बाय खेत्रिखौ बांगालफोरा, हारसाफोरा। बेवहाय खुसा मोननायाबो जोबोर गोब्राब जासिगोन। बेनिफ्राय हानि दामा जोंनिख्रुइ जोबोर बुरजा बेवहाय हानि दामा। बेवहाय नोङो 1 बिगा फाननानै माने जोंनियाव बाहैनानै थानो हायो। जोबोर दाम बेनि हाया। माने बाङालिफोरा बायो आरोना बिराद दाम होनानै। माने बिसोर फिउचारखौ नायो ना फैनो गोनां समखौ। आरो बेनिफ्राय आंनो फंबाय खेत्रिनि आंनो मोननैसो लेंगुवेज नांगौ। खेत्रिनि हागोन ना नोङो? हागोन। खेत्रिनि मिनिनाय बाथ्रा नङा बा जों इनसाल्ट खालामनानै बुङाखै। मोनसे जायगायाव फैयोब्ला माने जोंनियाव माने गोबां रोखोमनि रायज्लायो। दा आं सानजारि रायलायो, आंनि खाथियावनो गलफेरा रायलायो, सोरबा बोरदों रायलायो, माने आलादा आलादा रायलायो। थिग बेफोरबायदिनो बा खेत्रियाव रायलायनायाबो एसे आलादा आं खोनानायाव मोनदों। दा आंनो मोननैसो लेंगुवेज नांगौ आरो मोननैसो सोदोब नांगौ आंनो। माने बबेथिं फैनाय, जों होनो बबेथिं फैनाय, आलासि फैयोब्ला आलासिया बबेथिंनिफ्राय फैनाय होनना बुङो जों। ओमफ्राय नोंसोर मा बुङो बेखौ? मानिफ्राय फैनाय होनो? मख्लिं फैनाय। मख्लि फैनाय। आलासिया मख्लिं फैनाय। फैनाय। ओमफ्राय बेफोरबायदिनो एकदमबारे खेत्रिनि गुबै राव बुं दै। माने मख्लि मा होनो? फैलाय मा होनो? मा होनो? माब्ला फैनाय नङा माला फैनाय होना?
मब्ला फैनाय माब्ला फैनाय मब्ला फैनाय ना मख्लिंबो दोङो ना मक्लिबो सोरबा मक्लिबो फैनाय होनो मब्लाया सोरबा आरो मब्ला फैनाय होनो माब्ला फैनाय नखाखौ अखा नखा होनना होनो अखाखो अखाखौ नखा होनना होनो अखाखो जोङो नखा बेनिफ्राय अखाखो नखा ओमफ्राय खुसिया जिथु खुसिया सुनाय मा होनोमोन बेखौ खुसिया फुनाय होनना होनो खुसिया खुलि खुसिया खुनाय खुनाय सुनाय खुनाय ओमफ्राय फरायनायाथ' कमप्लिटलि बर'थ' नंखाया बर' हारसासो हारसासो जोंनि हारसा फरायबाय नालाय खुनाय जाहैबाय सवा ख जाहैबाय प्रब्लेम गैया गैनाया माने एसामिस जाहैजोबबाय नोंसोर सखौ ख खामहैबाय खुनाय ओमफ्राय ओमफ्राय सानाय फान्दो सानाय फान्दो खानाय जाहैबाय सवा खा जाहैजोबबाय माने फरायनाया हारसा नालाय प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया माने फरायनायनिफ्रायसो प्रब्लेम जादों बे फरायनायनिफ्रायसो माखासे सोदोबा माने नोंसोर हारसा फरायबाय नालाय माखासे आरो गोबां सोदोब दंबायोमोन आं बावलायलांबाय भिडिअ बानायनायजों लोगोसे ओंखामा खामथ' होनो र' जोंनावबो जों माने खाम जोंनियावबो सानजारि गलफेरिया ओंखाम सानजारिया जोंनियावबो खामखौनो सोलिखायो खाम माखासे फैनाय रायज्लायनायफोरा एसे आलादामोन आरो बावलायलांबाय आं भिडिअ बानायनायहाय बेनिफ्राय बेवहाय बेसेबां बर' गामि 50 दङ खारबाय माखासेया न'से थांनानै गैया जाबाय आरो ना बाखि बेफोर हाखौ सोर बायदो बांगालानो बायदो बांगालानो गोजासै सारिफाले आगोल हाखानियामोनलै फानि थांनानै थारमाने बांगालफोरा माने बायबाय आरो हारसानि हामोन ओमफ्राय बर'आ लादोंमोन फानि थांगासिनो बिदिनो माने मुस्लिमफोरा लाजोब्बाय जोबलांगासिनो बेफोरबोथ' खारबावगोन बायदि उनाव मा जायो दाथ' खोन्थाथ'नो हाला मानो होनोब्ला डेभेलपआथ' गोबां डेभेलप जाबाय बांगालफोरा जोंनि बर'फोरासो माबायदि बर'फोरा बादाल गोजालै बर'फोरासो बानायाखैना बांगालफोराथ' बिल्डिं लुजोब्बायानो लामा दखान गिदिर गिदिर ना आरो सिखावबो खावना जायोबा बर'फोरनिखौ सिखाव खावना जायोबा नोंसोरखौ होखारजोबगोन इसोर ना नोंसोरखौ माने खारहोजोबगोन नोंसोरखौ अयथासार खालामनानै नोंसोरनि हाखौ बायजोबनानै बिसोरो माने नोंसोरखौ खारहोजोबगोन आरो ना बिसोरो बेखौ हाखो बिगा 20 लाखनि सायाव होना बे हाखो खेथ्रियाव 20 लेक होना बायगोन बिगा साननो गोनां 20 लेकआव जोंनि बरमा मेन हावे रडनि ओरै खोलाजों दुब्लियावबो बिगा 20 लाखआव आरामसे हा मोनो ओमफ्राय जोंनि मसलपुराव टाउन सेरावबो 20 लाखआव नोङो आरामसे फोथारनि हाखौ जोंनियाव 4 लाखआव मोनो दाबो जोंनि बरमानिफ्राय फोथारनि हा 4 लाख 5 लाखआव दुब्लियाव मोनो दाबो अब्ला नोंसोर बेयाव 20 लाखआव फाननानै जोंनियाव बायना थाहैनो हायो आरो ना माने हानि दामा जोंनियाव दाबो आं दाख्लै बावै मोन्दोंमोन हा बिदिनो माइ गायनाय बेसर जायो अयथासार 5 लाख नांगौ आरो ओमफ्राय आं 5 लाख बाया 4 लाखबो बायगोन होनना बुंदोंमोन आरो अब्ला माने नोंसोरो बेयाव बे हाखौ माने बांगालफोरा फिउचारनि थाखायसो लाखिदो बिसोर ना फैगोनाव मा जागोन बेखौ साननानै बिसोर माने खेथ्रि नंलाना बे जों साननाय बायदि खेथ्रि नंला बे आं सानदोंमोन मा खेथ्रिया बिराद खुसिया सुबानो मोनो ना सारबानो मोनो भेबेर बारि एन्जर माने बिराद गिदिर बारि गैया माथो बिब्दि मोनसेबो बिब्दि कमप्लिट गैखालाना माने फख्रिसो जाजोब्बाय मानो होनबा खेथ्रिनिफ्राय नोंसोरनि फख्रिनि नाखौसो जोंसो बायना जाहैनांसिगोन ओरैसो जाबाय माने खेथ्रिया बेफोरबायदि नंला आसरित मोनदों आङो नाथाय बर'फोरा माने थागोन ना थाया बेवहाय गेरेन्टि गैया आरोना बर'आ जोबलांनोबो हायोना मोजां माबाना लायाब्ला मोजां जानानै थायाब्ला पाकिस्तान जासिगोन लांबायनो पाकिस्तान जाजोबलांबाय बांगाल माने सेकेन्ड बांलादेश जाबाय ना सेकेन्ड बांलादेश जाबाय बिराद गिदिर नार्सारि बोरमा लांनायखौ खोन्थाखाबाय मैयायो सासे लोगो मोनदोंमोन बोरमा लांदोनो हांसो लांदोनो खेथ्रिया सोलायबाय गोदोनि नंला नाथाय बर'फोरा बेवहाय थाजोबगोन ना थाजोबा ना गारना खारजोबगोन मानो होनब्ला दैनि प्रब्लेम बिसोरो दैनिफ्राय बासायना थानो गोनांब्ला न'खौ गोजौआव टंसि लुनांगोन आरो ना टंसि लुनांगोन बेनिफ्राय मावना जानाय हाफोरा बर'फोरनिया बेसेबांसो दङ ना खम ना बर'फोरनिया फख्रिबो गिदिर गैया नामा बे बांगालफोरनि बायदि
बिगिदे दोङो दङ न' रायजोनि दङ ना रायजोनिबो दों न'खरबो दों न'खरबो दं बेफोरबायदि जालांबाय खेत्रिया गोजान ना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द